गिबियावनो आंनि बे बिजय बसुमतारी YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामना जाबाय। Welcome to my YouTube channel. आंनि चेनेलखौ अननानै बयबो साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम। आंनि YouTube चेनेलखौ लोगोफोर नैबे तामिल बे तामिल নহয় शामिल। शामिल হয়। আইয়া আমার মুতু বলে আমি এটু কি মুদুল খারে কি কই বড় মুদুফুল বিবার হ্যাঁ মুইত্রু বিবার মুইতাপুর Sunan mal. Ini kipinya. Neng. Saku. Kipinya neng. Kipinya. Apa dia deh? Lagi bilang. Ini kipinya. Kipinya neng. Oh iya jangan mau lepas ini. Nih bisa bu. Bisa bu. Oमफ्राय नैबे जोंहा बस लिडार मार्बल दंलायलै जोंना रुमानि मुदुफुल बिबार नैबे ओंख्रि संनो नागिरदों जोंना बसआ मोजांसो माया ओंखाम सौबाय मोनाबालै नायनो बेरायनाय गेदेरा सामिया हाबा जायाखै सिंगेलसो मानसिया सिंगेल सोरबा फसायोबा नाम्बारखौ होनो हागोन ना स्क्रिनफ्राव लोगोफोर गथ'फ्रा थाखुमालायदों नै बेबो थास' बिथुर खाहैनो नागिरदों लोगोफोरजों आदै ओमफ्राय बे मादैया थास' बिथुरि खादोंलै जोंना हनै दा गथा लाबायनाय रज'दों माथो ना इयावबो सामब्रामायनि रज'दों हा दे मनाफ्रालाय बा लादों नै ओंखाम बिदिसो थास' बिथुरि खानाया नोंसोरखौ दोनबोदोंसो लागाव सामिला थास' खागासिनो सेंग्रासो इयो गोसथोलाबायनाङा मानसिया जुमाय लोङो माबालाय हरजागौमोन मोजांमोन मानसिया ना नै फाग्ला बुरखे बे नुवाखै नोंसोर सायलाय बेथ' जों सायगोनब्रा दोनियाव हायै हर जाम्बा फाग्ला नङाना नै लोगोफोर बेखौनो सामब्राम मोनदों आदैनि फावा सामब्राम नङा बि थास' बिथुरि थास' बिथुरि थास' बिथुरि न' आदै
थास' बिबार मा खालामदोंलाय इयावलाय हा मादों खिदों खिमारदोंसो मा नागिरदोंमोन नोंलाय होद खिगोन ना माखो मा नागिरदों थांफिनसै जोङो दाना थास' सायगासिनो थास' आदाया सायगासिनो दहाय थास' ओंख्रि खानाया नै माथो माबायाव दंलायना मुदुफुल बिबारबो लाबोदों थास' बिबार थास' बिथ्रि लाबोदों ओमफ्राय थास' बिबारा बारसेल' नै आं बेखौ जागोन आरोना सायगासिनो नाजों बाथोन जानोसै ना मा बुङो बानायो